बे संसाराव आंनि बायदि साइस गोनां मानसि रावबो गैया। इसोर भगवान आल्लाया आंखौ मानो एसेबां साफायै दाना हरदोंबा? सचमुच गायदे तुम बहुत ही सुंदर है, बाप रे बाप क्या बोलू। गलाब बिबार आरो फामि बिबाराबो हाया आंजों। आरो साफाथ' साफा, भगवान इसोर आल्लाया आंखौ एसेबां किउटबो बानायखादो। इसोर थैंक यू भगवान, थैंक यू। आप मुझे इतना सुंदर बनाया है, बुहुम का सबसे सुंदर इंसान बनाया है मुझे, इसलिए वेरी वेरी थैंक यू। हाय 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 नंमारगौ दे, हाय हाय मेरा खाफाल। आरो इमान गुफुरखा आङो इंलिश फोरमायसिसो। भाग्य गोनां सेंग्राफोरासो आंखौ मोनगोनलै रख'आ। इसे सिख्ला देरबावसोबो आं, होमबानिया फुरा एक्ट्रेस जानो थांखागोन। माबा बर'नि नङा, माबा फुरा बलिउडबो नङा, हलिउडआवसो थांगोन। मा फिसा ओंखाम खुरबाय, फैदो जानो। आइदै खर'आ बेसेबा सार गिदिंखादों, आङो ओंखाम जाहैनो हानाय नङा खोमा, आंनो रुमावनो लाना होफै। आइदै थैसिगोनसो खोमा आङो। आइदै एकदमबारे हमथानो हायि सार गिदिंखादों खर'आ। नोङो मा बुजिनो आयै, नोङो जेब्ला गावगाया जागोन होमबासो बुजि मोनगोन। रुमा फिसा फैनाङा र', आङो रुमावनो हैनि ओंखामखौ। लाबो आयै, लाबो। र' फिसा र'। कोई दीदी जिंदगी में सिर्फ खाना पीना सोना और खिबाय को नहाय। दे बेखिनियाव लाखिबाबो जागोन दे। बेखिनियावनो ओंखारनोसै। न'आलागै दोनहैनो हागौमोन माथो आंलाय। नांलायला दे, आङो लाइन गारियाव थांनोसै बेनिफ्राय। दे होनबा बिदिबालाय। दे होनबा थांदो, जेबो गाज्रिफोर मोननाङा आरो। मानो मोननो गाज्रि? नोंसानि न'आ बेनिफ्राय बेसेबांसो गोजान जायो? बारा गोजान नङा, 5 किल'मिटारसो जागोन नामा। दे होनबालाय थांदो, नोंहाबो गोबाव जागोन। दे होनबालाय। गारि मोनमारगोन ना नोङो? औ मोनो गारियालाय, थेवब्लाबो एसे खम खारो आरो। नोंहालाय माथो होनबा दा गारि मोनाबा गोबाव जागोन, मादैनो मुलि लांनो। मोनगोन गारिखौ, मानो मोना जानो, मोनखायो। दे होनबा बिदिबालाय थांसै आङो। दे होनबालाय। दे माबा मादैखौ मोजाङै जोथोन ला दे, आरो मुलिखौ डक्टरा जेरै जानो होदों बिदिनो जानो हो, टाइम बाय टाइम। औ जागोन दे। आंखौ फन खालायबानो जाबाय नोङो। दे खालायगोन दे। दे होनबालाय बाय। दे बाय बाय। बेसेबा मोजां मार फोजोंसारा। बिबारि आगैनि खाफाला मोजां जागोन दे उनाव माने दानिफ्रायनो मोजां जाबाय बेहा। मालाय दानिफ्रायनो बेसेबा अनखायो, बेसेबा जोथोन लाखायो। आंलाय अबाव मोननो बेफोरबायदि मोजां मानसि। आंनिया खाफालानो गाज्रि जेथिंबो। आंनि खाफालाव भगबाना दुखुल' लिरना हरखादों। गारिखौलाय मोनमारगोन ना मोनमारा दिनै? दा आइयासो मुलि मोनजायाबा बारा जाबा मा जागोन देनाय? इसोर थाब गारि फैदे, आङो थाब न' मोनहैदे। आइखौसो बेसेबा सिन्थानो ओंखारबाय आङो। मानोबा बिदि लोमजाब्रबखौ? माथो गंसेबो गारि नुहुराखै। जारलालै, बेखिनि जायगायावबो गारिखौनो मोननो नागिरा। मा जागोन दा, थाबायनासो थांनांसिगोन खोना। गैया, गंसेबो नुहुराखै गारिखौनो। माथो आइ लाइमोना दाबो मोनफैला। औलै मादै, गारिखौनो मोनाखै ना माइबा? दहायलाय फैबाय थादों होननानै आंखौ फन खालायहरदोंमोन। दाहालागि मोनफैनांगौमोन माथो, लामायाथ' आधा घन्टाल'सो गोजान बेनिफ्राय। देनाय फिसा खेबसे फन खालायहरबावनाय। खालायदोंमोन मादै फन, नेटखौनो मोनाखैना, नांनानै थायाखै। बेसेबा खालायहरखाबाय आङो, खेबसेबो नाङाखै। मा जाखोथाय, ना गारिखौनो मोनमाराखै? बिदिबो जानो हागौ दे मादै। आदायाबो दाहालागि मोनफैला, बेखौबो फन खालायदोंमोन आङो, गैया, रिसिभखौनो खालायाखै। खामानि मावबाय थाबा आरो फनखौनो रिसिभ खालायनो नागिरा आदाया।
मादै इसेबो मोजां मोनाखै खर'खौ? ओहो फिसा, बांद्रायसो सादों खर'आ। हे भगबान, मा जाबावगोन दालाय? लाइमोन आब'बो मोनफैला, आदाबो मोनफैला। नङाबा मादै, आङो मोनसे खामानि मावनि र'। मा फिसा? गामिनि सासे आबै दङ, बेखौ आङो लिंना फैनि र'। ओमफ्राय मादै नोंखौ नेनो होगोन आङो, ओमफ्राय आङो मुलि लायनो थांगोन। अ, फैगोनबा होमबा थां होमबालाय। औ फैगोन मादै। दे होमबा मादै, नोङो थाथ', आं दसेनो मोनफैगोन दे। न'आ खाथियावनो र', बारा गोजान नङा। दहायनो बिदि खालायबाबो जागौमोन। आङो आरो लाइमोन आब'खौ मोनफैगोन होननानै थाङासै। दे जेबो नङा दे फिसा। मादै, आदाया मोनफैबाय दे। हा, मादै, मा जाखो नोंहा? मादैया लोमजादो आदा, थां मुलि लाय थां। आया, दहायल'सो मोजांमोन माथो, एसेबां मोजाङै ओंखाम ओंख्रि संदोंमोन, दसेनो बोरै लोमजाब्रबखो? जानो फिसा, दसेनो माबा लोमजाब्रबदो माथो। ओमफ्राय मादै, सासोदों नामा खर'फोरा? औ फिसा, बेसेबा साखादों। आङो मुलि लायनो थांगौमोन आदा, ओमफ्राय दा मादैखौबो बोरै गानना थांनो, बेनिखायनो नोंसोरखौ नेबाय थादोंमोन। नोंखौ फनबो खालायदोंमोन आं आदा, नोङो आरो रिसिभखौनो खालायासै। आङो आरो खामानि मावबाय थाबा रिसिभ खालायाना, आरो आं सानाखै मादैयादि लोमजादों, नङाबा आं दहायनो फैगौमोन। नोंखौ थाब मोनफैया होननानै आङो लाइमोन आब'खौ लिंहरदोंमोन, माथो बिबो दाबो मोनफैयाखै, दहायनो फैदोंमोन। गारिखौनो मोनाखै खोना बिबो। ए, र' होनबा मादै, आङो थांगासिनो मुलि लायनो। ओमफ्राय नानि, नोङो मादैनि खर'खौ दांनाय नायबाय था। जुदि खर'आ गुदुंथार जायो, होनबाना नानि नोङो दै लुना होदे। औ जागोन दे आदा। र' होनबा आं थाबैनो थांना फैनि। दे थांना खारै। मादै, टेनसन लानाङा, आदाया थांबाय दे मुलि लायनो। औ जागोन दे फिसा। मोनहैबाय सना? औ आंनि सना, मोनफैबाय आङो। बेसांसो गोबाव जाखो मोनहैनायालाय? बारा गोबाव जायाखै, 5 मिनिट 10 मिनिटफोर जाबाय। अ, मोजाङै मोनहैनाय ना? मोजाङै? औ सना, मोजाङैनो मोनफैदों दे। ओमफ्राय लाइमोनखौ खबर लाबाय, मोनहैबायना मोनहैयाखै? औ, फन खालायदोंमोन आङो लाइमोन आब'खौबो, माथो बिनियाव फनानो नाङा। अ, आङो लाइमोनखौ न'आलागै दोनहैनो नागिरदोंमोन, बे माथो दोनहैलांनो होआसै, गारिजों थांगोन होननानै। हामानोथ' दोनहैयासै, दोनहैनो नाङा होनबानो दोनहैया आरो, दोनहैनांगौ। दाबा गारि मोनदोंना मोनाखै, गारिबो मोननो नागिरानो बेखिनि जायगायाव। दाहालागै मोनदों खोना दे। मा थिग मोनाबो जानो हागौ, बेखिनि जायगायाव गारिखौनो मोनथारा। मादैखौसो सिन्थाबाय थादों आङो, दाबा मुलि मोनजादोंना मोनजायाखै। मोनजागोन दे, बारा सिन्था खालायनाङा, मोनहैगोन दे थाबैनो। मोनहैबाथ' मोजाङानो जागोन देनाय। ओमफ्राय नों थांनायखाय बेसेबा लांदांदां मोनलायदोंसो आङो। आंबो सना। माला नुबावगोन नोंखौ? नुगोन दे थाबैनो, आरो फुजाबो सफैबाय माथो, फुजायाव जोंहा लोगो हमगोन ना, फिल्मबो नायगोन जमानो। औ सना। सना बुङाखै आङो, माबा लाइमोन आब'खौसो बुंदों आङो, आब' सना होननानै। मोनथिगौ दे आङो, आंखौ थगायनो फैनाङा। धोत, नङा, मा मोनथिगौ बेलाय, आं माबा फोजोंसारजों रायज्लायदों नामा, लाइमोन आब'खौसो फन खालायदोंमोन आङो। दोन नोंनि थगायनाय। खोनाजोबदों आङो, आरो फोजोंसार आदानि माथोखौबो खोनादों आङो। नङा, लाइमोन आब'निखौनो माबा फोजोंसार आदानि रखम खोनादों आरो। बारा थगायनो फैनाङालाय आंनि सिगाङाव। फै माखारै, थास' आथिं लाबोदों आं खानानै, फै सानैबो बासिहैनि। आयौ, लासिंसिंनो मोस्रोमा खोनाबाय सना बुंनायखौ। फन खालायनानै खिन्थाहरनि र', फनखौनो दानना होफ्लांदोंमोन आङो। हेलौ। मा जानायमोन, मानो दानना होनायमोन? मोस्रोम फैदोंमोनलै, आंनि सना बुंनायखौ खोनादों बासा, बेसेबा लाजिखाबाय आङो। बिनानावखौनो लाजिबाय। हे लाजियोलै आङो बिनानावबाबो। माथो गारिखौनो मोनला दा गंसेबो, फैदोंबाबो भर्ति गोजा मानसिफोरानो, मोनसेबो खालि सिट गैयालै। नेनोसो बासोबाय बाला। आइयासो दा मा जाखोबा लोमजानाया, दा लोमजानाया मुलि मोनजाबा बांद्राय जाबा मा जागोन देनाय। बै खेबसेनि बायदि र', खेबसे फनखौनो खालायनि र'। आया, माथो थसेबो नेटानो गैया, नेटखौनो बोनो हायाखैना बे जायगाखिनियाव। मा जाबावनो दा, नेनो बासोबाय आङो। र' दसे सम नेबावनि, ओमफ्राय नेला आङो, थाबायनानै थांगोन आङो। दसे जथ'नोसैलै आङो, बेसेबा गोबाव गसंबाय थाबाय, सिं थिं साजोबबाय आंहा। साला दहाय फोजोंसारखौ दोनहैनो होबाबो जागौमोन, दा थादो बिदिनो, एसेबां मोजाङै दोनहैलांनो नागिरदोंमोन। आंनो साला मानो दोनहैनो होआसै, दा गारिबो मोना माबो मोना, नेबाय था।
फैदोलै गंसेबाबो फैथारदो बिदि नेबाय थानो हायालै बासोयो फारसेथिं आरो आइया मुलिबा मोनजादोंना मोनजायाखै अनजालुआबा फैबायना फैयाखै न'आव फन खालामनोबो नेटबो गैया Umurcan, agarrar man. ছোৱালী দিছোনে ইয়াতে অকলে অকলে কি কৰি আছে গাড়ী ৰখি আছে নেকি কোনো নাই ৰ কেলা ছোৱালীটোক অলপমান মাত দেং ৰ ঐ জান অকলে অকলে ইয়াতে কিয় বহি আছানো ৱাই ইমান থুগা আপি অকলে অকলে এনেকে বহি থাকবা নালাগে নহয় কোনোবা দাঙি নিব ছোৱালী ঐ মই ইয়াতে কিয় বহি আছো কিয় বহা নাই থক কিয় লাগে আয়ো মোৰ কলিজাটো মৰে জান সাগৰৰ সমান ঐ পেটলা বুঢ়া চালা মোক জোকাবা লাজ নালাগে মই তোৰ জীয়াৰেৰ মান ভয়ক হম তোৰ লাজ নালাগে হা যা ইয়াৰ পৰা মোক এতে ডিষ্টাৰ্ব দি নাথাকিবি যা বাহ কি মস্তি মাল বে কেলা যা, ইয়াৰ পৰা গুচি যা। ঐ শুনাচোন কলিজাটো ঐ पेटला गुन्दा बोराय नों मा मोनबाय थादों हा थां बेनिफ्राय पाल्ला लाजिरोङि बोराय नोंनि फिसाजो बायसैसो आङो लाजिया नामा गावनि फिसाजोनि बैसोनि मानसिखौनो बेफोरबायदि एदावनो আয়ো মোৰ কলিজাটো তই বড় হয় নেকি বড় ছোৱালী হয় কাৰণে তই ইমান চেক্সি ইমান সদয় বড় ছোৱালীগিলা ইমান চেক্সি ইমান ধুনীয়া কিয় হয়নো কোৱাচোন ঐ पेटला बुढा एक थापड़ दिम गम पाइजाबि ह কি পাই আছা যা ইয়াৰ পৰা তোৰ লাজ নালাগে নেকি এই বুঢ়া বয়সত ছোৱালী জোকাবা হা ঘৰত একো খামানি নাই নেকি যা ইয়াৰ পৰা যা একো কাম নাই মোৰ মোৰ তোৰ লগতহে কাম আছে ঐ বুঢ়া যা বুলি কৈছো না ইয়াৰ পৰা যা কিয় নাজানো কিয় যাম হা মোৰ তোৰ লগত কাম আছে কাম কি কাম আছে যা ইয়াৰ পৰা যা বুলি কৈছো না তোন কিয় এনেন কৰানো ছোৱালীবিলাকক কিয় এনেকে কৰা যা বুলি কৈছো আইৰে মোৰ কলিজাটো ঐ আপি আহা জংঘলত যাঙা জংঘলত কোনো দেখা পাবা নহয় আহা না ঐ কলিজাটো আহা মৰম কৰো তোমাক ঐ আহা না কিয় পেউচাই পেউচাই যাই আছা কোনো নাই আহা ঐ জান আহা ন কোনো নাই আহা কিয় ধৰিছা কোনো হেৰি আহা Ana, Zan. Como é? Moro, meu, aha na.